बिफा बिमा बैसागुनि माबाया सुथिया नोंना जायाखै नामा? बेखौथ' बिमा आं अफिसावसो रायलायग्रोनांगोन। हनै फिसालायाबो न'आवनो थाथेरा आं हारसिं जाथारो। सारनाव खेबसे सोंग्रोनांगोन सारा मा होनो। दे थाब फै। मोनथ'वाखै बिमा। मोनाखै? ओहो बिमा मोनथ'वाखै। जाहैगोन ना? सारासो मा होनो। औ एबार आं हले थांबाथाय बिहामजोखौसो डाइरेक्ट लाबोना होफैखागोन। आं बेबायदि दोनबाय थानो हाला फिसालाखौ माबार हाबा होखाथारनांसिगोन बिमा जानाय नंला। औ नोंहा माखौबा जि गोसो होनानै बुंदों दाबायदियाव सोरबा नायनाय बिहामजो लायो मालाय गोसोथोनायनिफ्रायनो दंखायोदां सोङाबा जायो नामा? सोंला बाद दे बिमा सोंला बाद दे। दे फैगोदोल' ना मालाय गाव फसायनायखौ लाथों जों फसायनायखौ मानो लाबाय बायनांगौ जाखो? मेगन गैखाथारा ओरैनो माबायदिखौ फसायदों बेबा। दे बेखौ रायलायबाय थायो नामा? थांदो डिउटियाव थांनांगौ होननाया दोनथ'सां। दे मिजिं मिजिं आफा माबे आयै? ओरै फैनाय। औ आयै थांगौ। माबे आयै? न' सिङावलाय माथो खालामबाय थादों? फै एसे रायलायनो फै जिराय फै। हाब मा रायलायनोब्रा आयै? माबे आयै? ओमफ्राय आफा नोंनाथ' फरायनाया जोब्बाय ओमफ्राय दा मा खालामनो सानदों? मा मावनोब्रा आयै? माथो जेबो लामाखौनो नुहुरासै आं। आफाया रिटायार जाबा बिनि थाखाजोंसो बिजनेस मावनो सानबाय आं। हाब आफा एफा गोजानावसो सानहरबाय नोङो। हाब नोङो दा बिजनेस मावनो होनबाय नोङो ओमफ्राय नोङो बिफानि फैसाखौ ओरैबो जाया खालामनानै गारजोबाथ' देनां जोंहा बोराय बुरै जाबा बोरै जागोन नों फोजोबना होनानै आंहा जमासिन दोननो सानदों। नै आबा नोंनाथ' माबा बिजनेस खालामनायनि जेबो एक्सपिरियेन्सबो गैखाया नों कर्सफोरबो लायाखै दा बिजनेस खालामनो थांबायानो नों सोरजोंबा थगायजाबा ओरैनो दाबादिनि मानसिफ्रा फोथायजाया फैसा होनबाथाय जि थगायो मेरला मानसि थगायजाखांबाय दैयाव थांजोब्बाय फैसा गारनायानो गिलायलाङो आं। होद जागोनलै आयै बेफोरखौ सिन्था खालामनो नाङा आंहा एसेबाबो एसे एक्सपिरियेन्स दंखायो इसिबां गोथौसिम थांनांलाया माबा मोनसे जागोन उनाव। दे आफा आं नोम्फाजों होनबा रायलायसै खिन्थु ओरैबो थाङा जानानै बिमा बिफाखौल' आदा खालाम नोङो। खालामा आयै बिदिनि थाखायनो आङो आफाया कार बायनो थिननायखौनो बायनानै लालायलायाखै बिजनेस मावनो थाखायनो फैसाखौ जमा दोननानै लादों आङो। दे होनबालाय जागोनलै आयै आंनि सायावल' फोथायनाय लाखिना नोङो मा सिन्था खालामदों नोंलाय? दे ओमफ्राय नै आफा खामानि मावग्रा नांसिगौमोनहाय जोंहा। खामानि मावग्रा माने आयै? आं बुजियासैलै रुवाथि? रुवाथि जायो दाबायदियाव सोरबा रुवाथि मोनबावो बिहामजोसो होनदों आफा बिहामजो। अ आंहा बेखौनो माबासो सानदोंमोन आयै लायगोन नोंहामजो मोजां फसायखानाय दंखायो आंहा। नंगौ? बा सोर आफा? माबालै आयै नों सिनायगोन ना सिनायाथाय बारा गोजाननि नङा। हा देखायाबा बोरैथो सिनायनांगौ जाखो खिथादो। माबा बै हिल दालांसेरनि आयै मानसिया बिमा बिफा गैजाया करिना होनो नामा जोबोद समायना आयै। करिना? औ आयै। बे लावख्रिगुरिनिया? बेनो आयै। आयौ बे गोदो गामि खाथिनि बुथार जानायनि फिसासोदां। बेखौथ' गोदो मा दायाव बुथार जायामोन गिलु बालुनो। मा सानखो आयै? नङा आफा दे नोङो मा मावनो मावहैफिनदो उनाव रायज्लायनोसै। जागोन दे आयै। दे बेबा मा दायनि थाखाय बुथार जायामोन बेखौसो मोनबाय आरो माबा दाय दंथारोमोन बे मा गोना बुथार जादों गिलु बालुनो। आयौ जानाय नङा फिसाखौ बोखानांगोन आङो। दाय गैया मालाय मानो बुथार जानोमोन बिसोरो माबाथ' दाय थाथारगोन बेनिखायनो बुथार जादों। हानाय नङा आंनि फिसाखौ आं बिदि मानसिनो हगारनो हानाय नङा आंनि फिसाखौ गोजान खालामनांगोन आङो। आं मैया हरनाय मुलिखौ टाइम मथे जाबानो जाबाय। जागोन मेडाम आं मोजाङैनो जागासिनोखा। ओमफ्राय मेडाम आंनि बेमारा थाबैनो हामगोन ना? हामगोन हामा बेखौथ' आङो बुंनो रोंला नोंनि बेमाराथ' बेसेबांबा गिदिर बे बेमारखौ 1000 जननि गेजेराव सासे गाहामल' फोथांना लाखिनो हायो। बे बेमारखौ जानला मोनला हानो नागिरा अब्लाबो आं नाजागोन दे। जागोन मेडाम अन्नानै आंनि बेमारखौ जेरैखि जाया फाहामनो नाजादो। आंहा न'आव रावबो गैया आरो आइ आफायाबो आंनि अनगा रावबो गैया मेडाम।
बेखौथ' आङो मोजाङै बुंनो रोंला इसोरासो मिथिसिगोन। औ करिना बबेयाव दं? दे दसे थाथ' आं थांगासिनो। करिना गोबाव जाबाय नामा? जायाखैबा दहायनो फैदों होननायालाय बहाथो थाबोआ? एफा गोबावनो आंहासो कलेज ड्रेस गाननानै उसुबिदा मोनबायमोन। माबा बै दालाङाव माखासे लोगोफोर लोगो मोनदोंमोन, बिसोरजों रायलायनानै एसे गोबाव जाबाय। ओमफ्राय नोंहा माथो कलेजाव थांनाया बेगबो लाया माबो लाया? एगजामसो जादों दा जोंनालाय, सेसनेल एगजाम। अ बावनासो दंमोन आं। एगजामाव सोरबा बेग लाङो? ओमफ्राय हादों दा? हायाखै, फरायाबालाय बहा हालाबायनांगौ। है नोंनाबाथाय आंनि बे सोंनायाव बे फंसे एन्सारानो ओंखारबाय थायो। फरायनानै जानो हागोन बादिखौनो नुखाया आङो। लेखाखौनो फरायनालायब्रा नोङो। आंहालाय मा फरायलाबायनांगौ, नों जाहोगोनावलाय। ओइ बांद्राय दा बुं दे। ओमफ्राय जोंना आइया बिहामजो नागिरबायमोनलै। हा? बिहामजो नागिरनो? सोरखौ? होद जाम्बि, सोरखौ नङा, आंखौसो नागिरनो थिनदों। मिजिं, नोंसिनि आइया आंखौ गनायगोन दा बे? हो? ओइ करिना, मा जाम्बि जाम्बि होनलाबायदों नोङो? जोंनि आइया आंनि सायावसो हगारखादों। मिजिं, आंखौ दाबावना। करिना, जाम्बि जादों नामा नोङो? बे रावा नोंनि खुगानिफ्राय ओंखारनो मोना। आंखि नोंखौ बावनो हायो नामा? मिजिं, मानसिनि अननाया सम सम सोलायो। बिब्दिनो मा? आं नोंखौ बावगोन? आं नोंनि गोजान जालांगोन? न' करिना, बे माब्लाबाबो जानो हाया। आंनि नोंखौ मोजां मोननाया सा साज्रां नोजोरजों नङा, नैबे बिखाजोंसो। मिजिं, आं नोंनि सेराव अरायबो थाबाय थानो लुबैयो। अन्नानै नों आंनि अनगा रावखौबो दालाना। ओइ बाबु, ओरैफैलाय। औ मादै, माबा खोथा? नोङो बाबुआ बै लावख्रि गोरलैनि बिरग्लाव थैनायनि फिसाला नङा होमबा? औ मादै, ओमफ्राय माबा खोथामोन? खोथायाथ' गिदिरानो। नोंनिया बे बिब'ना बिनानाव जायोमोनलाय? आंनियाथ' बिब' दङ मादै। औ, बिब'सोना? ओमफ्राय मा खोथा? जायखिजाया खोथाखौ गोलाव खालामबाय थाला, बेलेग जायगायाव खामानि दङ। जेबो जाहोन गैयालासे नोंनि नोंबौखौ बुंहैनानै आंनि फिसालाजों गोजान जानो थिन। आंहा नायल' जाल' सासेल' फिसाला, आरो नोंबौआ आंनि फिसालाजों मोजां मोनलायलायो। नाथाय बे माब्लाबा जाफुंनाय नङा, मानोना नोंस्रा न'खराव रावबो गारजेन गैला। नोंस्रा न'आवनो नंखायथ' बुथार जादोंसो। खोथाया बेनो, गोसोआव ला। जिखुनु जाया नोंसिनि न'खरजों जोंहा न'खरजों माब्लाबा गोरोबलायनो हाया, बेखौ गोसोआव ला।
मिजिं नोंनि आंखौ बेयाव ब्रा ब्रा लिंबोनायालाय माथो हाब्रां गोजासो। करिना, बे जायगायाव आं सानफ्रामबो फैयो। मानोना बे जायगायाव फैयोबाल' आंनि गोसोआ निजोम आरो सान्थि मोनो। आरो नों खाथियाव थाफाबावोब्लाथ'। आं खाथियाव थाफाबावोब्लालाय मा? नङा नङा, बेफोरखौ बाद होदो। ओमफ्राय नोंना एग्जामा मोजाङै मोजां जोब्बाय दा? गैया, फरायाखैबालाय बहा मोजां जानांगौ। होमबाबोथ' जोब्बायना। करिना, आं मोनसे बाथ्रा बुंनि। मा बाथ्रा? ओमफ्राय करिना, मोनसे बाथ्रा। हमनानै लाबाय आं दाबायदियाव थैनानै थांबायनो, नों आंनि थाखाय गाबगोन? मिजिं, मा होननाय जादों बियो? नङा, ओरैनोसो बुंदों। थेवब्लाबो देलाय खनसे बुंलाय, आं खोनासंनो लुबैदों। आं नोंनि आथिं हमगोन, थेवब्लाबो नों आंनो थार अननायखौ होनांगोन। आं नोंनि आथिं हमगोन, थेवबाबो नों आंनो थार अननायखौ होनांगोन। जिउआ आंनि नोंनिफ्राय जुदा जागोन, थेवबो नोंनि आंनि गोसो गोरोबनानै मोनसे जानांगोन। सुबुंनि जिउआ दुखुजों बुंफबनाय, थेवबाबो जों बेखौ बारग'थारनांगोन। करिना, जाबाय दे, इसिबां मानि गोथौ बाथ्रा दाबुं, आं गाबनो ओंखारो। मानि थाखाय गाबनांगौ? मानोना आंहाबो गोसोआव बिराद दुखु दं। मानि दुखु दं नोंहालाय? बेफोरखौ बाद होदो करिना। थोर थांसै, बेफोरखौ उनावहाय सावरायबाय थागोन। आरे मोनफुं, नों दासो फैबाय? मानो इसिबां लेट जाया? आब'आ बहा थांदों? आब'? आं मा सोंदों बेखौ खोनायाखै नोङो? आब'खौसो सोंग्रोबाय। मानो नांगौ नोंनो बाजैखौ? आं जा सोंदों बिनि फिनायखौ हो। आब'आ बहा थांदों होनदों? न' दंना गैया बेलाय? मा जाबोदों नोङो? मानो इसिबां रागा रागा? बाजैया न'आव गैया, दहायनो ओंखारलांदों फुङाव। कलेजावसो माबाफोर खामानि दं नामाथाय? आब'खौ एबारनिफ्राय कलेजाव थांनो दाहोसै। आया, मा होननाय जाखो बियो? मानो बिदि होनखो नोङो? अ, ना गाव फरायैखाय बिब'खौबो फरायजानो बाबाय? ओइ, नों जानला मानला दाबुं हिनजाव। नों जेबो मिथिया। बिनि फरायनाया मिसा। मान सनमान जानो थाखायसो बियो लेखाखौ फरायदों। मान सनमान जाहोनायानो बिनि सोलोंथाइ। जेब्लासिम बियो बे कलेजाव थांबाय थागोन आरो बेजों लोगोसे भाहेरायाव थांबाय थागोन, एसेबांनो नैबे आंनि खर'आव टेनसन सोना होबाय थाग्रासो जासिगोन। नाथाय मानो? मा जाबोदों नोङो? सोर मा होनदों? ना बाजैयासो माबाफोर गोरोन्थि मावदों नामा? बुङा मानो? गोरोन्थि मावाबा आं बेफोरबायदि रागा जोंफैयो नामा? जेबो गैया बिनि फरायनाया, खामानि गैया, बेखारसो। मोनफुं, नों बावबाय नामा? नोंनि नोम्ब'आदि बै समाव मा बाथ्रा बुङामोन? जाय समाव नों आंखौ लाबोदोंमोन, बै समाव बाजैया मा बुंदोंमोन? नों गोसोआव दङ? हाबा जानानै नों फरायैनि थाखाय बाजैया गावनो फरायनानै मानसि जानानै न'खरखौ नायगोन। नों आरो आंनि फारसे साननानै, नोंनि जेबो मावैखौ साननानै, नोंखौ जेबो दुसियालासे गावनो न'खरखौ सालायनो आवगायदों। नों आरो बिदि बिब'खौनो रागा जोंबावबाय? बुंनो थाङोब्ला बाजैया दा नोंनि मोजांनि थाखायबो आरो आंनि मोजांनि थाखायबो सानगासिनो। नों बेफोरखौ मानो एसेबो बुजिनो नाजायाखै? मानो एसेयावनो रागा जोंलाबायदों नोङो? सोर नोंखौ मा होनदों? सोरनि खोथा लानानै नों आंनि सायाव रागा देखायफैदों? हायना, आं आब'नि थाखाय बेफोरबायदि लामा सामा लासिंसि खालामजानांगौ नामा? आब'आ सेरफांगुरिनि मिजिंजों गोसोथोलायदोंमोन। बेयावनो बिनि बिमाया बिसोरनि मोजां मोननायखौ गनाया, बेखौनो आंनि सिगाङावसो बुंहरदों। आङो बे आब'नि थाखाय बेफोरबायदि लामा सामा गन्थङा जानांगौ? आंहा एसेबो मान सनमान गैया। आब'आ गावनो मिन्थिखागौ जोङो समाजाव माबायदि सुबुंफोरजों सैसो खालामजायो, सुबुंफोरजों बखिजायो, दुसिजायो, नेवसिजायो। बेखौ मिथिसेयावबो आब'आ सेंग्रा सिख्ला जानानै सोरहा मोजां मोननाय थाया दे?
हो आरो हौवानि बिमा जानानै बयबो एसे एनैखौथ' बुंखायो जोंखौनो सानना नायलाय नोंजों आंजों बिसिबां बैसो जादोंमोन अब्लाबो बाजैया जोंनि मोजां मोनलायनायाव जेबो हेंथा होआलासिनो जोंखौ हाबा होदोंमोन जोंनि साननायखौ जाफुंहोदोंमोन अब्ला साननानै नाय बाजैया दि नोंनि सायाव बेसेबां अननाय दं मालाय बायदिबा न'खराव गारजेन गैया होननानै जोंनि मोजां मोनलायनायाव हेंथा होगौमोन आरो दानो जाथ'नो मोना होननानै बुंगौमोन नोंखौ फरायहोगौमोन नाथाय नोंनि मोजां मोननायखौ हेंथा होआलासिनो न'खरखौ गावनो नायगोन होननानै गावनो फरायगासिनो बाजैया मा रायलायबाय थादों बिसोरलाय मोनफुं नोङो बेफोर फिसा खोथाखौनो लानानै खर'आव टेनसन सोनानै दाला गोसोखौ हमथा मा रायलायबाय थादों नोंसोरलाय बाजै बहा थाङामोन नोङो हायना बेफोरखौ मानो सोंदों नों सोंफेरा ना माबाफोर जादों औ बाजै जादों जायनि थाखाय सासेया फैनानै आंखौ बायदिसिना बुंफैदों आरो नोंखौबो रागा जोंगासिनो दङ मा जादों मानो रागा जोंलाबायदों बाजै नोंनि मोजां मोननायनि बिमाया गावखौ लामायाव लोगो मोननानै बायदिसिना बुंहरदोंनो बिस्राजों जोंहाजों गोरोबा होननानै माबा माबि बुंहरदोंनो बेखायनो दा बे रागाखौनो आंनावसो होखारफैबाय एबारनिफ्राय नोंखौ न'निफ्रायनो जेरावबो ओंखारहोला माला होननानै रागा जोंनानै आंखौ बुंदों माबा नोंखौ फरायनोबो हगार हरला माला होननानै बुंदों नोंनि फरायनायखौ नाङानो गावनो बिदि होननानै आंखौ रागा जोंफैदों बाजै नोङो दा गावखौ बुजायनो हायो ना मायो बियो नोंनि खोथासै नों मा सानो आं जेबो बुंनो रोंला बाजै आं माबा मोनसे होनबावबाथाय उल्था आंखौसो रागा जोंगोन बियो बाजै नोंनि गोसो सिङाव मा सानदों आं हमनो हाखाबाय अब्लाबो आं नोंजों जेबो लोगो जानो हायासै बाजै लोगो जाबाबो नङाबा आंखौसो बांसिन रागा जोंगोन बियो करिना नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आं थिननायखौ बावनो हायो नामा आं सोरखौबा सोगाबनो सोरखौबा दुखु होनो सोरनिबा गोसोखौ आरो बिखाखौ गावस्रा होनो आं बे बुहुमाव जोनोम लायाखै जों गोरिबनि फिसा गाबोन समफोर जुदि सोरबाया फैसा थाखानि खोथा बुङोबा जों जेननानै थानांगौ जायो मिजिं नों आंखौ नागारदो करिना नोंनि गोसोआ मानो हरखाब सोलायदों ना जों सानैनि मोजां मोनलायनायखौ सोरबाया मेगन सानानै माबाफोर बुंदों नामा बेफोरखौ आरो दा सोंफ्लेबावसै मिजिं आंनि मोनसे बाथ्राया बेनो नों आंनिफ्राय गोजान जादो करिना आं हाया होनबायना करिना बेफोरबायदि दा बुं होनबायना आं नोंखौ बिमा बिफा गैजाया होननानै दुसिगाराखै करिना जों सानैनि मोजां मोनलायनायाव गुबुना जेखि बुङा बुंथों अब्लाबो आं नोंखौ नैबे बिखाजों अनगोन नैबे बिखाजों मिजिं आंबो मिथिगौ आंबो नोंखौ गारनो हाया अब्लाबो राहा गैया करिना ओइ करिना आंखौ बावनानै दा थांगोन होनदों आं नोंखौ बावनो हाया करिना ओइ करिना ओइ करिना
न'खराव सान्थि गैयाब्ला बेफोरबादि लोंनाय जानाय आरो इन्जय खालामनानै समखौ हगारहरनांगौ अब्लासो जिउआ सान्थि मथे गोमोरलाङो माने दुब्ला थैलाङो होननाय जादों दिनै जाय बिब'खौ आङो गावनि बिमा बायदि सानबोदों बैबायदि बिब'आनो दिनै आंनि मान सन्मान फंबायनि मान सन्मान गासिखौबो खाथा खालामनो नाजादों न'निफ्राय खारथों बि सोर हौवाजों थांथों दिनै फंबायनि खोथा बाथ्राफोरखौ बे बुजिनो नाजायाखै नायनि आंबो नायनि न'खरनि सोर मा दावहाखौ रायलायलाबाय फैखो जुरिजेननि आङो हा? एबाराव मोनफुं नायना मानो जौ लोंलाबायखो नोङो दिनै हायना सना बोर नोंनि नोम्बाजिया बोर मान सन्मान रायखसा बोर मोनफुं मा होननाय जादों बियो गावनिफ्राय देरसिन मानसिखौ बिदि होनो नामा आरो नों दिनै बेफोरखौ मा खालामदों जौ लोंफेरा मानो जौ लोंनानै फैलाबायदों नोङो हायना जाहोन गैयाब्ला मानसिया जौखौ ओरैनो लोङा आं सिगाङाव जौ लोङामोन नाथाय दा जौ लोंबाय माने नैबे आंनि खर'नि मेलेमा चेन्ज जाबाय मोनफुं दिनै नों बिब'नि फिसा बाथ्राखौनो खर'आव लानानै जौ लोंनानै फैबाय मा जौ लोङोबा गासैबो टेनसनानो खारजोबो नामा मानो बिदि खालामदों नोङो मोजाङै रायलायनानैथ' फोजोबलायनो हायोमोन ना मा नांनानै बिदि खालामनानै लाखो नोङो हाया बेखौ मालाबाबो फोजोबनो हाया हायना मिथिबाय दिनै आब'आ आंखौ फंबाय होननानै जुदि असे होननानै सानोमोनब्ला आंनि फंसेल' बाथ्राखौ बियो दिनै मानिनांगौमोन बै सेंग्रानिफ्राय बियो गोजान जानांगौमोन अब्ला दिनै आंखौ अनग्राबा फंबाय होननानै सानग्राबा बे फंसे बाथ्राखौ मानो मानिनो हायाखै बियो मानो मानिनो हायाखै आं नोंखौ सिगाङावनो बुंखादों सेंग्रा सिख्लाफोरा बयहाबो मोजां मोननाय थायो होननानै बाजैयाबोथ' जोंखौ गोदो हेंथा होआखैना दिनै नों मानो बाजैखौ हेंथा होनो नागिरदों आरो आं खोनानाय बायदिबा सेंग्रायाबोथ' गाज्रि नङानो आरो बिमाखौथ' जों रायलाय होनलायैबो बुजायनो हायोना हिनजावनि न'खराव गैयैया मा जानो बियो जोंखौ गैया होननानै मुगैदोंबा जोंनि बाजैयाथ' बिसिनाव थांनानैसो रायजो जाहैगोन ना जोंनावथ' जाफैयाना बिदिब्ला नोंबो बिबाजैसो लोगो माने नैबे गावनि फिसायखौ नोंबो बुजिजोब्बाय आं नोंसोर सानैजोंनो लाखोमालायदों खोमा मोनफुं नों मा जानला मोनला बाथ्रा बुंलाबायदों आं नोंजों थैस' थांस' रायजो जानो होननानै नोंजोंनो फैफाबाय दिनै आं मानो बाजैजों खोथा बाथ्रा साजायनो गोनां जानांगौ आं मोजांनि थाखायसो बुंदोंना आं दाख्लैनो होनखाबाय नोंखौ बाजैखौ बादा होदोंबाबो नोङो बै सेंग्राखौ बादा होनो हागोन नामा नोङो मानो बिब'नि फारसे एसेबो साननो हायै जाखो बिब'नि गोसोखौबोथ' बुजिनांगौ ना नोङो मिथिस'आ बुजिस'आयाव सानस्लाबनो हायैयाव आं नोंजों हाबा जाफैदोंमोन अब्लाबो बाजैया आंखौ जेबो दुखु होआखै मालाय बायदिबा देरसिन दं होननानै सै खालामगौमोन आंखौ नाथाय बाजैया बिदि खालामाखै दिनै बिब'आ मोजां मोनलायदों सोरजोंबा बेवहाय नोंहा मा हेंथा होनांगौ दरखार दङ मा नोङो बिब'खौ हाबा होआलासिनो न'आव दोनबाय थानो सानबाय नों मालाय सानबेसे नायगोन बिब'खौ हा नोंहा जुदि बिब'नि फारसे एसेबो साननाय दंबा नोङो बिब'नि मोजां मोननायाव हेंथा होनाय नङा